हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैयो लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, दिनै आं मोनसे बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथांमोननि मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आलारि बाथि आरो बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ मारुसाइन प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामनाय जादों लोगोफोर। नोंथांमोनहा जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला नायनो हागोन। लोगोफोर, दानिया फैदो दे बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि स्टारिंफोरनि सायाव एसे मिथिना लादिनि लोगोफोर। लोगोफोर, बे आलारि बाथि अफिशियेल मिउजिक भिडिअनि स्टारिंफोरानो जादों बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथां गेमस्रि दैमारी आरो पूजा मुसाहारि लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बिसोरजों लोगोसे बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव गोबां फावगिरिफोरनि फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनबावदों दे। बिसोर जाबाय बिसम्बि मुसाहारि, मनिषा ब्रह्मा, रितु मुसाहारि, रिना ब्रह्मा, अनसुलि बसुमतारी, पुष्पानि गयारी, जाया ब्रह्मा, जनालि दैमारी, मैना मुसाहारि, सनालि ब्रह्मा, मनामति ब्रह्मा, भुमिका बसुमतारी, रोमै मुसाहारि आरो सुजुमा बसुमतारी। एक्चुअली लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि रिलेक्सन टुनआ सोरनि होननानै बुङोब्ला चक्रधर ब्रह्मानि लोगोफोर आरो बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सिंगारानो जादों सुलेखा बसुमतारी लोगोफोर, प्रडिउसार रुपिका दैमारी। लोगोफोर, नोंथांमोना जुदि बे आलारि बाथि अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो आरो भिडिअखौ माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। लोगोफोर, भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामबानो जाबाय। गोजोन्थों।